हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय एसआइ नि जितु रिटेन एग्जाम बेयो 22 नभेम्बराव जासिगोन एसएलपीआरबी एबा स्टेट लेवल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड बिथाङा अफिशियली माने प्रेस रिलीजनि गेजेरजों बुंनो हादों 20 सेप्टेम्बराव बेनि कुइसन पेपारा लिक जादोंमोन बेनि उनाव माने बे जितु एग्जाम बेखौ कैंसेल खालामनो गोनां जादोंमोन दायो बिथांमोना अफिशियली बेखौ माने जितु प्रेस रिलीज बेनि गेजेरजों बिथांमोना बुंबाय 22 नभेम्बराव एसआइ नि सब इन्सपेक्टर आनआर्म्ड ब्रान्चनि एग्जामा जाफिनगोन सो जायफोरा बे एग्जामखौ होदोंमोन बा होगोन नोंथांमोना प्रिपारेशनखौ कन्टिन्यू खालामबाय थायोबानो जाबाय बे अफिशियल खादे बेखौ आगोलाव माने जितु नभेम्बर 1 नभेम्बराव जानो हागौ होनना बुंदोंमोन बा 25 अक्ट'बराव जानो हागौ होनना बुंदोंमोन बाट बेफोर गासैखौबो माने कैंसेल खालामदो आरो दायो माने 22 नभेम्बराव बिथांमोना अफिशियली जितु एग्जाम बेखौ कन्डाक्ट खालामगोन होनना बुंदों जितु एडमिट कार्ड बेखौबो साननैसोनि गेजेरावनो मोनगोन बिथांमोननि जितु अफिशियल वेबसाइट बेवहायनो बे जितु एडमिट कार्ड बेखौबो दिहुननो हागोन नोंथांमोना अनलि प्रिपारेशनखौ कन्टिन्यू खालामबाय थायोबानो जाबाय टोटल 597 टा भेकेन्सिस दङ बेवहाय नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखागौ जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन स' बेनि एग्जामा 22 नभेम्बराव अक्ट'बर सेप्टेम्बर नङा दे 22 नभेम्बराव जागोन बेनि एग्जामा थ' थेंक इउ फर वाचिं